এটি আমি আজি হোটেল আমি নতুনটো খুলিছো আমার ছোট রন্ধাঘর এইটু বেসিক্যালি আমি ফোকস রাখিছো লোকাল মানুষ जो एम्प्लॉयमेंट बढ़ावा लगी सेकेंड हूँ जो एटी जो अपनार पेसेंट अच्छे तार जो अटेंडेंट अच्छे तार सहित जो बेलेग मानु होता है प्लस स्टूडेंट मानु तांको अफोर्डेबल प्राइस रे जमती भल खाना मिलू हाइजेनिक खाना सो दैट हेल्थ भी ठीक रहू पैसा भी टे अपनी बचई पारे। थैंक यू। मेनू हाँ मेनू रे आसे अपनी भेज थाली आसे फिश करी आसे एग आसे चिकेन बोट चिकेन लोकल आउ बॉयलर दुईटा जो आसे प्लस मटन आसे तो यू अपना 10टार मॉर्निंग 10 रु रात 10 जाए अवेलेबल आसे कौन टाइम आसे अपने खाना एंजॉय कर पारे। थैंक यू। दा दिनै बे क'क्राझार मेडिकल कलेजनि खाथियाव जों मोनसे माबा रेस्टुरेन्ट ओपनिं खालामगोन आरोखि जेनेबा बेनि नामा जागोन आमार सत्त रान्नाघर ओमफ्राय बे रेस्टुरेन्टाव नोंना टटेल हाइजेनिक माने मोनगोन आरोखि जानायफ्रा आइटेमफ्रा भेज थालि मोनगोन फिश थालि चिकेन थालि बयलार ओमफ्राय माबा लकेल मटन कारि बेबायदि मोनगोन फिशबो मोनगोन बाव जास्ट खालि माबा अमा मोनला आरो बिफ मोनला आरोखि बाद बाखि गासिबो मोनगोन। दामा ओरैनो थिगैनो दं एफर्ड खालामनो हायो एटेन्डेन्सफ्राबो खालामनो हागोन आरोखि बारा एफाबो हेभि नङा 120 भेज थालि ओमफ्राय चिकेन थालिया 150 बेबायदि मटन थालिया 200 बेबायदि दं आरो जायगाया बे मेडिकल कलेजनि अपोजिट साइडआवनो दं ठीक है अपोजिट साइडआवनो दं नुहुरखायो आरोखि बे गोजौनिफ्रायबो नुहुरखायो आरो मानसिफ्राबो बे लामाजों थाङोबा नुहुरखागोन मोजां सार्भिस मोननो आरो औ एकदम पूरा फ्रेश माने खाना मोनगोन आरोखि जायगायाव। रायजो राजाखौ मा बुंगोन? रायजो राजाफोर फैनानै इन्जय खालामनो हायो जेनेबा बाव गासिबो एमप्लयफोराबो गासिबो लकेल एमप्लयखा जोंनि क'क्राझारनि आउटसाइडनि रावबो गैया आरोखि संग्राबो जोंनि क'क्राझारनि ओमफ्राय बे सार्भ खालामग्राफोरबो क'क्राझारनिखा आरोखि।